नोंखौलाय ओमफ्राय माथो जादों दार्लिं आंखौ मामिना आंना दसेनो हरनो नागिरबाय गुबुननो आं गाबनो ओंखारनायानो जाला थाब लांफै आंखौ दार्लिं नोंखौ मामि बाबामोना हरनो नागिरबाय लाब्रे थाब फैदो आं नोंखौ लायगासिनो लाब्रेया मानो दाबो फैया दे फैगोना फैला जाखो बेलाय दार्लिं आयु सना आंहा नोंखौ फैला साननानै जि दुखु जाबायमोन आङो सना खारखुमाबोबाय आङो मावजि आयु थफ्ला थफ्लिखौबो लास्लाबनो मोनासै मामि बाबा गैयियावनो खारखुमाबोखाबाय आङो गाबोननो हौवा नायफैनो नागिरदोंमोन आंखौ गिलु बालुनो आयु आंसो नोंखौ हाबा खालामगोन सना आंसो हाबा लागोन नोंखौ थौदो जोंहा माबा खारखुमानानै हाबा लायोसै औ थौदो थाब मावजि औ मावजि नों आंनि गिबि मोजां मोननाय सना नोंबो आंनि गिबि मोजां मोननाय रुपा I love you too रुपा आंनो नङाबा थांना थानो हाया आंबोलै सना आंबो थौदो माबा थांनोसै हाबा खालामनोसै ओमफ्राय हाबा लायोबाबो बिमाखौ मा होननानै खोन्थाहैनांगौ आंलाय बिमानि दामजु जाखासिगोन आङो नों दामजायो ना मायो आं मिथियाहाय आं हले आंखौ लांफैनो फैखाबाय आं थांफासै आं न'आव थांफिननाय गैला मिथिबाय ओमफ्राय नोंखौथ' लांनो नागिरखादोंब्रा आङो मावजि बिमायासो मा होनो आंखौसो रायसिगोन आरो नोंनि बिमा रायनायखौ आं मिथिया आं थांनो फैखाबाय थांफाखासै आं थांफिननाय गैला न'आव मिथिबाय मावजि आरो नै बिमाया रायो ना मायो आंलाय मा मिथिगौ आंलाय नोंजों हाबा जाबाय नालाय नोंजों थांफाखानांगोन जारलासो मोनबायला आं मावजि माबा ओरैबो जाया लेखा फरायनो थाफैलायबाय हिनजावसो गोसोथोनानै लाबोलायबाय होननानैसो रायजाखासिगोन आङो थोर फाग्ला बिदिखौ गियो नामा बिदिखौ गियोबालाय माथो हौवा नोंलाय बिदिखौ गियोबा माथो गोसोथोदों नोंलाय आं उनावबाबो दाबाबो थांफानांगोन ना नोंजोंनो फाग्लालाय इस मावजि थांनायाथ' थांखागोनब्रा आंबो लांखागोन नाथाय बिमायासो फाग्लि बिमाया न'आव सोआबा मा खालामनो बेखौथ' सानाखै नोङो ओरैनोबा जारलासो जासिगोन बायदि मोनखाबाय आङो सोगोन ना सोआ बेबा बेखौथ' सानाखै नोङो ओरैनो थांनोल' हाखु जादों फाग्लि ओरैनोल' जि लेव रायलायो बियो गावनि खोथाखौल' ओं फोरबायदि फाग्ला उनावबाबो हाबा जाखागोन दाबाबो हाबा जाखागोन एखेखासो हाबा जाबाबो कलेज फरायबानो जाबायना नोङो जाम्बालाय आंबो फरायगोन ना फाग्लि बिदिनो खोन्थाहैनांसिगोन आङो ओमफ्राय र' फाग्लि मोनसे खोथा ओमफ्राय नोङो दख'ना गाननानै फैबानो जायोमोन ना फाग्लिलाय ओमफ्राय मानो लंपेन्ट गाननानै फैनांगौ नोंलाय मा होनदों नोङो आङो दख'ना गाननानै फैनांगौमोन आरो दख'ना गाननानै फैनांगौमोन दख'नाया गांसेबो गैया आरो फाग्ला हा माखौथो गानबोनांगौ आंलाय ओरैनोबा आंहा गोदो उन्दैनिफ्रायनो दख'नाखौनो खनसेबो गानफेरखायाखै ओरैनोबा मामि बाबामोनहा आंखौ लंपेन्टल' बायनानै होबाय थाखायोमोन आंनो दा आंनाव दख'नाया गांसेबो गैयाबा आं माबे दख'नाखौ गाननानै फैनांगौ दार्लिं सेस आयु गैला मा जाबावनांगौ जाखो बे फाग्लि हिनजावजोंलाय दा बिमाया मा लंपेन्ट गानलायनाय हिनजाव लाना फैखो होनना सोंबा मा होननांगौ फाग्लि आं बुंगोन नोंलाय माथो बुंनांगौ नों सिथाबानो जाबायना मा बुंनो नोंलाय दार्लिं बुंगोन मा बेयो आंनि फेशन होननानै फाग्लि रायजायाबानो जाबायथ' ओमफ्राय रायजाबाथ' आंनि दायरेक्टखाया रायजायाहाय मा आंलाय मा रायजालाबायनांगौसि अनगोनसो नोंसिनि नोमाया आंखौ बबेनि हिनजाव एथ' सुन्दरि लाना फैखो होनना अनगोनसो नोंसिनि नोमाया थौदो होमबालाय थांनोसै आयै न'आव दंना गैयाब्रा नोंलाय ओरै ओंखारसाय फैसाय आयु मा जाखो फिसा सोर हिनजाव लाबोलाबायखो नोंलाय लंपेन्ट गानलायनाय सिख्ला सोर हिनजाव लाबोखो नोंलाय फाग्ला गथ' माबालाय आयै आङो नोंहाबसो गोदान लाबोबायमोन नोंनि थाखाय आयु फाग्ला गथ' नोंखौ मोजां कलेजाव थिनहरबाय लेखा फरायनो माथो हिनजावसो लानानै फैखो नोंलाय फाग्ला बोरनाय गोनां ना आङो सिख्ला गोसोथोनो थाखाय सिख्ला गोसोथों होननानै नोंखौ कलेजाव फरायहरदों थिनदों नामा गथ' माबालाय आयै लाबोनो सानाखैमोन आङो लाबोनो सानाखैमोनबाबो आयु फाग्ला गथ' मा लाबोनांबाय जाखो ना माबा माबिसो जाबाय नोंसोरलाय जेबो जायाखैलै आयै बेना बिमा बिफाया सोरजोंबा हाबा हरनो नागिरदोंमोन बेखायनो आङो लाना फैग्रोबाय हिनजाव सिख्ला लाजिनो रोङै बेयाव बिखुनजोनि न'आव फैनानै लंपेन्ट गानलायनानै फैबाय नोङो लाजिनो रोङा फेशनसो बे आंनि फेशन मडार्न स्टाइल मडार्न जुगनि फेशन लंपेन्ट गाननायालाय माथो जाखो हा लंपेन्ट गाननो मोना आरो आहा र' दख'ना गानबाल' ओरैनो बिहामजो जायो नामा हा मा बुंखो बे फाग्लि गथ'आ बिहामजो जालायनानै लाजियाबा बियो बिखुनजोनि सिगाङाव बेबायदि बुंनो आंखौ गोदोनिफ्रायनो बिमा बिफाया दख'ना गानहोफेराखै बेखायनो आंनाव दा दख'नायाबो गैया बेखायनो दख'नाखौ आं गाननो रोङा मिथिबाय आयै आरो बेखायनो आङो दख'नाखौ गानालासे लंपेन्ट गाननानैसो फैदों आरो आं बिराद गिदिर नखरनि फिसाजो मिथिबाय
BMW कारजोंसो थाङो BMW कार नङाबानो आं थांखाया आंखौ थांलाय लाबोलायनि थाखाय आंखौ एक्सट्रा लांलाय लाबोलाय खालामग्रा दंखायो आरो नै बे लंपेन्ट गाननाया आंनि फेशन आंनि स्टाइल बियो आंनि मर्दान जुगनि बे नोंनि नोमा फानि कार गोनां एर'प्लेन गोनां गिदिर न' होननाया बेयाव सोलिया मोनथिबाय दा जोंहाबो गिदिर नोंसिनिफ्राय देरसिन मोनथिबाय दा आरो बेयाव नोंनि गोसो बायदि सोलिया मोनथिबाय दा नै बे नोंनि दख'ना गाननो रोङा आङो होननाया सोलिया बेयाव मोनथिबाय इस गावहालाय माथो सारिसो गाननानै थायो दख'नाखौनो गाना आंखौबासो खोब दख'ना गाननांगौ होननानै बुंलायदों बियो आयु फाग्लि गथ'आ जेबो मोनथिथारा नामा बेलाय दाबो आं मा मोनथिनो नोंसिना माथो दख'नाखौनो गाना आंखौबासो दख'ना गाननो थिनलायबाय थादों दख'ना गाननानै फैनांगौ बिहामजो होननानै बुंलायबाय थादों माथो नोंसिनालाय दख'नाखौनो गाना सारिसो गाननानै थायो इस्राम बे गथ'जों मा जाबावगोन दे जेबोखौनो बुजिया नै फाग्लि गथ' नोंहा मानो बेंगलि हौवाखौ गोसोनांगौ बेंगलि हौवाखौ गोसोनाङा फाग्लि जोंनिथिंजाय ना दख'ना गाननानै थानो मोना मोनथिबाय दा बर'बाबो सारिसो गाननानै थानांगौ सारि नङाबा नायथि ओरै गासिबो सोनाबनि बेंगल सिंजायनि मानसिफ्रानो बर'बाबो दख'ना गाननो मोना सारिसो गाननानै थानांगौ मोनथिबाय सारि नङाबा नायथिसो गाननानै थानांगौ मोनथिबाय गथ' होनबालाय आंखौ मा दख'ना गाननो थिना बायखो आं दख'ना गानाहाय मा आंबो लंपेन्टसो गाननानै थागोन लंपेन्टखौनो गानगोन आङो लंपेन्टआनो आंनि बेस्ट सारिबो गाना नाइटिबो गाना लंपेन्टआनो बेस्ट आंनि लंपेन्टखौनो गानगोन लंपेन्टआनो आंनि मै जिन्जौ लाबोखोलाय फाग्ला गथ'आ आयु मा जाबावनांगौ बे गथ'जोंलाय थांदा फाग्ला गथ' गाबगौ हिनजावखौ लानानै रुमफ्राव बुंबाबो खालि उल्था-उल्थासो रायलायसिनो बियो बिखुनजोनि सिगाङावनो लाजियाबो गोदान सोदाननो बिनि गावखौ दानि फैनायखौनो गोजाम सानथाराखै बे नांलायलायनो बिखुनजोजों उफ जाबायलै सिथादो बुंबाय थानांला बेखौ दानो नांलायबाय थागोनसो बियो ओइ महारानि हिनजाव सिखाराखै नामा दाबो मालायनि न'आव उन्दु जानो फैदों बे खामानि मावा दामानि मावानो ओंखायसो न'आवबो थाबा मावहरनो नागिरदोंमोन बियो खामानि मावनायखायनो फाग्लिया मा जाखो फाग्लि बुरि आयु फाग्लि हिनजावा मैया दाख्लैसो फैनानै आंखौ फाग्लि बुरिसो होनलायबावदों बियो हाबाथाय गाबज्रिलाबाय थानांगौ नोंलाय फाग्लि बुरि साननि हरनि सु गैया उन्दुबाबो रायबाय थायो बुरिया फाग्लिया आहा बिदिसो बुंहरदों फाग्लि गथ' साननि हरनि सु गैया होनलायबावदोंसो नोङो उन्दु जानानै सारिया मालाय न'आव खामानि दामानि मावा जेबो मावानो साला फेन्दा फार जानानै फाग्लि बुरि बे न'नि बिहामजोसो आं मोनथिबाय बिहामजोसो आङो बे नोंनि रुवाथि नङा मोनथिबाय आङो हो मोनथिबाय महारानि हिनजावा बिदिसो बुंहरदों नोङो थां गोख्रै साहा फुदुं थां फाग्लि महारानि साहा खापसेखौनो फुदुङा बियो बेयाव बिखुनजोनो फुदुं आं लोंनोबा गावबागाव फुदुंनानै लों बेयाव नोंसिनि रुवाथि नङा आङो सानफ्रामबो साहा फुदुंनानै सङै खावै जाहोनाय नोंसोरखौ बेयाव नोंसिनि रुवाथि नङा आङो थां गावबागाव फिसायखौ फुदुंनानै थिनहैहां महारानि आंनि फिसायखौ बिदिसो बुंलायबावदों बियो आंनि फिसायखौ बिदिसो बुंहरदों हा नोंनि बे आथिं आखाइखौ मानोथो हरदों भगबानालाय गावबागाव साहा फुदुंनानै लोंनो नङाबालाय मा बिखुनजोखौ बिदिसो बुंलायबावदों नोङो बिखुनजोखौ बे आंनि आथिंखौ थाबायनो होननासो हरदों भगबाना बे आखाइखौ खिथु सुनो होननासो हरदों मिथिबाय थां गोख्रै साहा फुदुंनाय फाग्लि गथ' महारानिनि गावखौनो इसे मालदारनि फिसा सानाखै बियो फाग्लिया हा फुदुङाहां गावबागाव फुदुंनानै लोंबाय जुथाखौ खुवागारा मानो बिसिनायाव गाखोनो नोंलाय सोर सुनांगौ जिखौलाय आंनि गोसो आंनि बिसिनासोखा बियो आं गोसो बायदि खामानि मावगोन हा नोंलाय माथो जादों नों जि सुवाबालाय नोंखौलाय जि सुनो आंखौ जोथोन लानो आंनि गस्ला लंपेन्ट गासिखौ सुनानै होनोसो लाबोखादों दा आंलाय नोंखौलाय हिनजावसो आं नोंनि हिनजाव मोनथिबाय आंखौ रुवाथि बायदि दाबाहाय नोङो हौवाया मानि थाखाय हिनजाव लायो हौवानि गस्ला जि जोम सुनो थाखाय आंखौ जोथोन लानो थाखाय आंनो संनानै खावै जाहोनो थाखायसो लायो फाग्लि नोंखौथ' आङो बे न'आव गस्ला जि जोम सुनो थाखाय आंनि जि जोम आंनि गस्ला ओंखाम ओंख्रि खुरना होनो थाखायसो लाबोदों फाग्लि नोंनि बेयाव रुवाथि होननानै फैयाखै आङो बेयाव नोंजों मोनथिबाय दा नोंनि हिनजावसो जानानै फैदों मोनथिबाय ओमफ्राय फाग्लि बे साइनबर्डखौलाय मानोथो थुवाखै नोंलाय साइनबर्डखौ मा साइनबर्ड बेलाय फाग्ला मा साइनबर्ड बे सिन्दुरखौलाय माथो थुवाखै फोथाखौलाय माथो थुवाखै बेखौनो होनबाय मा साइनबर्ड नोंखौलाय हाबा जादों होननानै बोरै मोनथिनांगौ सोरलाय थुवां फाग्ला थुबाल' हाबा जानाय जायो नामा माथो खृष्टानफ्रालाय थुवा माथो गासिबो हाबा जाखानाय सिख्लाफ्रानो थुवा माथोलाय थुबाबो एसेल' थुयो थुवाहाय आहा मा मालायफोरबायदि थुलाबाया आङो जाम्बिफ्रासो थुयो थुबासो समायना नुयोहाय मा सना थुवां रावबो थुवा सिख्लाफ्राबा कलेजाव थांनाय सिख्लाफ्रा लोगोफोराबा जोंना सासेबो सिनो थुनानै थाङा आंबो थाङाहाय थुवा आङो सिनो थुबाल' हाबा जानाय जायो नामा सिनो थुवाबाबो हाबा जानाय जायो आरो मा उफ मा जाबावगोनलै बे हिनजावजों जेबो खोथाखौनो मानि होनो हाथारला आङो उन्दै बैसोआवनो थाब लाबोथारबाय नालाय नै फाग्ला आङो कलेजाव थांसै नों कलेजाव थाङाबा बै आंनि जिया सुनानै दोन
आं मैया गाननाय सि सुनानै दोनदो इस्राम हिनजावनि सिखौ सोरबा हौवाया सुफेरोलै आंबा आंनिखौ सुनो बायो आरो बेनिखौ फाग्लि बुन्दिनिखौ जानानैबो खिसा फान्थाया बिनि जिखौ सुनांगौबा आंनि आइनि जिखौ सुनायानो साबसिन Hey sexy माले हिर' पकेटाव जिर' आयु बिदि बुङो नामा सोरबा नुग्रो मोना हौवाखौ हिर' पकेटाव जिर' मा बुंदोंलै नों बिथा मा बुंदोंलै आयु फाग्लिया डाइरेक्ट जावखाबाय आंखौ मा बुंदोंलै नों बिथा मा बुंदों फैसा ओरै खाथियाव फैलाय लागायथारनां मासथिनि मानसियाखौसो माबेलै डार्लिं आयु फाग्ला गोनां आंखौ डार्लिंसो बुंलायहरदों नोङो आंखौ डार्लिंसो बुंलायहरदों फाग्ला गोनां बुंहरसै दे हायोबा बुंहरसै सोबाना सारगौ आंनि सिन्देल गाननायजों सोबादां नोङो आंनो एसे फुदुंनो होदोब्रा सना गावहा जि गरमथार मानसियानो माबा जि गरमथार सना I love you लै I love you फाग्ला आंखौ बिदिसो बुंहरदों नोङो आंखौ बिदिसो बुंहरदों हाबा जाखानायसो आङो मिथिबाय दा हाबा जाखानायसो मिथिबाय आंहा हौवा दंखायो मिथिबाय दा नोङो आंखौ मा प्रप'ज खालामलाबायो नोङो जाम्बा आलुरा आयु नंगौना नङालै फाग्लि माथो सिगनेचारानो होनायानो गैया नोंनावलाय साइनबर्डआनो सिगनेचार साइनबर्ड थाबासो हाबा जानाय जायो नामा कलेजावलाय सोर सिन्देल फुननानै फैयो फाग्ला गोनां मा होनखोलै नंमारगौना नंमारालै नंमारगौना मासि जाम्बालै नोङो मोजां होनबा मोजां खोन्थाबा गाज्रि सानो